ভালো আপনারা নমস্কার आंनि एगोलनि फान्ड हयतो 2 लाखनि रांनि कয়েকদিনनि बिसिङावनो जों मानिरनो थां दङ आरो दङ फुटबल भलिबल क्रिकेट तारपरे कैरम लुडो अबन बिसिङाव गुरि रङि मुंते बा एक खेला मुंते नर गाति सादि खेलाबो खायरिनाय गाय जों खालिबरिनाय अफ दि टुर्नामेन्ट खालिबो अ टुर्नामेन्टनो जों रिनान बा बिता नायथो एवं आप्रकाय अमर She